दायो बेखौ माने जिजों फाननानै जों दनाव दैखांबाय दनाव दैखांनानै जों दा लांनोसै न'खराव जाहाथे बियो आलो गोजोनै जाहाथे अन्थाइ बायदि गिलिर महर लानानै जाहाथे महिम चन्द्र बसुमतारी आरो हेमलता बसुमतारी न'आव थाबाय थायो आरो बिथांनि न'खरखौ जाहाथे अरायबो आबुं महरै थानानै बिथांमोननि जानाय लोंनाय गथ' गथाय फिसौ फिथाइ जाहाथे बेबायदिनो जुगे जुगे मोजाङै संसार खुंलांनो हायो बे मिजिंखौ थिनानै आं मुस्रि सर्बेश्वर बसुमतारीया दौरि जानानै बे बाथ्राखौ आं बुंबाय आरो आं आफा इसोर बोराइ बाथौनावबो आर'ज गाबबाय। बेसे बुरजा माइखौ हानाय जायो? बेखौ मोननै रोखोमाव हायो गसा मोनथाम खेबनै गसा मोनथाम खेबनै माने गसा 6 गसा जाहैबाय आरोखि बेखौ हानानै जों लाबोनाय जादों। दिनै जों जोसा माइखौ गोदो गोदायबा माइसालिखौ हायोमोन दा माइसालि माइफोरखौथ' फ्राय खमानो गायसै आजिखालि प्रडाक्शननि थाखाय बेनिखायनो दिनै जोसाखौनो ओंखाम गोरलै जाजेननाय जायोब्ला बेखौनो हानानै लाबोनाय जाबाय। बे फोरबोनि गेजेरजों जों बर' एबा बाथौ धोरोमा मा फोथायनाय दङ? बाथौ धोरोमा फोथायनाय जोंहा माइनावा लोखिया जाहाथे लोखिखौ जुदि जों आलाय-आथानि खालामबाथ' जानो नङाना जोंनाव खेरायावनो दंखायो जे माने आथिंजों जोथ्रोफ्लांबाय दैयाव फानसे अराव फानसे खालामफ्लांबाय बे दायनि थाखाय निमाहा बिनांगौ बेखायनो जों बे आइ बिमा माइनावखौ जों आलो गोजोनै जाहाथे जों न'आव सहैनो हायोब्ला बे अरायबो गोथारथि जायो आरो न'खराबो गोजोन जायो बे जिनिसखौ जों साननानै लायो। नेमखान्थि बायदियै दिनै नोंथाङा आघन दाननि सेथि गोथार अक्ट'आव दुब्लिनिफ्राय माइ आग्लायनाय बा माइनाव दिखांनाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों बे समाव मा फोरमायगोन सार? गिबियाव आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै माग दाननि आघोन दाननि 1 थारिख दा बे आघोन दाननि 1 थारिखआव बयबो साफ्रोमबो न'खरफ्रामबो दुब्लियाव थांनानै माइखौ हाजेननानै लायो बेखौनो आग लायनाय बुङो। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव मोनथाम रोखोमनि बुंनाय जायो। आग लायनाय, माइनाव दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनाय आरो लोखि बरायनाय होननानै बुङो। थिग बेबादिनो आंबो सासे बाथौ सिबियारि जानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय आफ्ला गामियाव आंहाबो जिहेतु बेहायनो जोनोम मोननायखाय आं बेहायनो माइ गायनायखाय आं जिहेतु क'क्राझाराव थायोब्लाबो आङो आफ्ला गामियाव फैनानै आंनि दुब्लिनिफ्राय माइ आग लायग्रोनाय जादों। बेखौ बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादि दा जोङो बरायदों। बेखौ गोदो गोदाय बयबो लायखायोमोन आरो आङो लामायाव दहाय क'क्राझारनिफ्राय जिल्ला फै नुबोदों। थिग बेबादिनो आङो दिनै दुब्लिनिफ्राय आग लायनाय हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे आङो बेजोंनो लोगोसे लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि आर'ज हान्जा बिथांमोनखौ लेंहरनानै आङो दा आर'ज लागासिनो दङ। बेखौ नुगासिनो दं आरो दा। नोंथाङा बेबायदि परम्पराखौ माब्लानिफ्राय आरो बोसोरफ्रोमबो खालामदों? आङो बेखौ खालामफेराखै। गोदो आं उन्दै समाव आइमोनखौ आङो बे गामिनिफ्राय 35 बोसोरसो सिगां क'क्राझाराव थाहैदों। नाथाय आइमोनखौ गोदो गोदाय आङो नुयोमोन खिन्थु बेखौ आइमोन गैला आफामोन गैयैखाय आङो जिहेतु न'निनो सासे गारजेन जानायखाय आङो बे खामानिखौ आग लायनाय हाबाफारिखौ देग्लायनिफ्राय खालामफिननाय जादों। जों मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय जे गोदो गोदायनिफ्रायनो बे परम्पराखौ फालिबाय थादों मानि थाखाय आग लायनाय जायो बेखौ जों एसे फोरमायदों। बाथ्राया सैथो आग लायनाया लायखायो बयबो नाथाय बेखौ गुवारै रावबो मोनथिनाय जाया। मानो होननानै बेखौ जिहेतु बे आग लायनाय जाहैबाय न'खरगिरि माइनावा फुंबिलि समाव स्रोद थांखोमानानै माइखौ हानानै लाबोनाय जायो जाहाथे फैनाय समाव रावबो नुवा बा रावबो बेखौ जंखायनो मोना होननानै फोथायनाय थानायखाय फुङावनो थांनानै लाबोनाय जायो। नाथाय आं दिनै सासे बाथौआव ओंखारनानै बाथौ गौथुमाव ओंखारनायलाय माखासे नेमखान्थिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमाव लांफानांगौ होननायलाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों आरो। दुखुनांथावा बेनो जों बर' हारिफ्रा माखासे गुबुन हारिनि धोरोम नेमखान्थि लानानै गुबुननिखौसो बांसिन बरायनाय जायो। खिन्थु आङो दिनै बे आग लायनाय माइनाव बरायनायखौ जाहाथे जोंनि बर' हारिफ्रा गोदो गोदायनि नियम खान्थिखौ जाहाथे बयबो बोखांफिनो बे हिसाबै आं दिनै नैबेखौ बाथौनि नेमखान्थि बादियै आग लायनाय बा माइनाव बरायनायखौ दुब्लिनिफ्राय माइनाव बरायनायखौ हाबाफारि लानाय जादों।
जिहेतु नोंथाङा दुब्लिनिफ्राय आग्लायनाय एबा माइनाव बरायदों माबायदि नेमखान्थिनि गेजेरजों दिनै फुंबिलियाव नोंथाङा आङो बेखौ जोंहा मोनसे नियम दङ दा गामिया जिहेतु जोंना गुदि बाथौखौ फोथायनाय दङ नाथाय आङो दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों आं सिबियो मोननैबो नियम खान्थिजों बेखौ फालिनाय जादों माइ हानानै लाबोजेननायाव गुदि बाथौनि नियमनि जाय बिथां दामगिरिमोन बिथांमोना माइनावखौ दामै दामै बरायनानै लाबोदों आरो आं जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों सिबिनायखाय आङो नैबे लामा ससेनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थिजों बरायनानै लाबोनाय जादों।